नहीं आरो बेयावबो वान्टेडनि फट' जेराव नायो बेयावनो वान्टेडनि फट' मा फोसावला जोबखोलै बे फाग्ला पुलिसफ्रा साला बे निउस पर्टेलफ्रावबो फोसावनो थोआ बे इन्जुर सिथाबनोबो थोआ मा खालामजोबखोलै बे फाग्ला पुलिसफ्रा देन साला आं गोसोखौनो बोरैबासो मोनलायलांथारबायलै हाब जानायनि लोंनायनि सुख दोनथारला नामाब्रा बे लोखिसारा पुलिसफ्रालाय आच्छा जियानो हक बे सानैयाथ' बबेथिं खारखो माथो नुस्लाबथारासै आं साला जानाय नंला साला बारसिनाबाबो खारथारनांगोन आं दिनै होसो जेम्स बारसिनदो मोनथारसिगोन साला सुपार अनिल गुन्दाखौ बिसिनो खारदोंलै बियो बिसिनो खारदों साला बबाव जेलनिफ्राय खारखोमाबावदोंसो साला सुपार अनिल गुन्दाखौ मोनबाथाय होफिननांगौ साला जेलाव लांनानै दुम खावैनांगौ साला सुपारखौ बहा जेलनिफ्राय खारखोमाग्राना बिसोरो मोनबा बिसिनि बिखुंखौ बेरलाबोजोबनांगौ आयौ सारमोन बिसिनो होसोबाय थाखो नोंसोरलाय आयौ माथो साननि मोनानि होसोबाय थाखो नागिरबाय थाखो जोंखौलाय बाब सुख सान्थिखौनो दोनथारलालै नोंसोर पुलिसफोर बायबो बिदि एफाग्राब अयनाय बेबायदि खालामबानो नाजायो नोंसोर बेबायदि खालामनानै सारमोन बेबायदि खालामनाङा मोनबानो बुनाय बेबायदि खालामबाय थाबा बोरै जानो बेबायदि खालामनाङालै सार जिबायदि नोंसोर निउस पर्टेलफ्रावबो बेबायदि वान्टेडनि सावगारि होनानै फोसावबाय आरो बेबायदिनो सामफ्रामबो बुनो नागिरबालाय बोरै जानोलै सारमोन बे पुलिसखौ निमाहा होदोलै सारमोन निमाहा होदो जों नोंखौ निमाहा होनो हानाय नङालै अनिल गुन्दा साला दासो निमाहा साला हिनजावफोरखौबो बै फिल्म शुटिंआव फुस्लाय साला बेबायदि रेप खालामोमोन ना नोंसोर रेप खालामोमोन साला दाना रेप खालामखांनायनि उनाव बेबायदि निमाहा बिबा जागोन नामा जोंथ' नोंखौ नागारा बे जाबाय जोंनि सरखारनि रुल सरखारा जेखौ थिनदों जों बेखौनो मावगोन साला दायखौ मावनानै साला खारग'गोन नोंखौ खारग'आब्रा नों खारग'आ नोंखौ जेरैबाबो हमनानै बुग्लिथारगोन जोङो साला सुवाद अनिल गुन्दा साला दायखौ मावनानै साला निमाहा बिदों बे सुवाद साला आरे नों मानिमारा अनिल गुन्दा नों गावखौनो गाव गथायनो ना बेबायदि सामब्रामबो खारबाय थानो नोंखौथ' जों मानियाना नोंखौथ' जोङो सारा दुनियावनो बेबायदि वान्टेडनि फट' होनानै जोङो नोंखौ फोसावखाबाय साला नों साला बे जिनाहारि खालामनाय मानसिखौथ' जोङो मालाबाबो गारखाया जोङो साला 50,000जों लोगोसे 1 बोसोरनि जुरिमाना होननानै जोङो गासिबो निउस पर्टेलफ्रावनो फोसावजोबखाबाय आरो नों बेबायदि खारबाय थाबा बबाव गनो आच्छा मा राहा लाबावनो आङो बे पुलिसफ्राथ' आंखौ ओरै नङा ओरै नागिरनाबाबो हमखासिगोन जियानो हक बिसोर सानै दैदेन आरो सुबुर नङाबा हमजाखो ना माखोसो साला मोनसे थानानिफ्राय ज' खारनायानो खारनाय साला दासिमबो लोगो मोनलायाखै बिसोरबो हमजाबाय बायदिसो मोनबायलै आङो साला